3 नं जयपुर हमने लांथाय तकरानि निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा दिनै बिराद माने साननो गोनां एबा दिनै जोंहा माने बिराद भाबिनो गोनां बाथ्रा आरो नोंथांमोना ससियेल भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन नोंथांमोना ससियेल भिडिअखौ नायाला बे काहिनिया जाहैबाय माने मबाइल रायलायबाय थानायखौ नुनानै फंनैसो रायनायावनो बियो गाज्रि मोनना थाखोमादों खोमा सिं सिं बेनिफ्राय आरो बिदिनो ग्रुप थानानै खारनाय प्लानखौ लाखादोंबो खोमा सिगांनिफ्राय बेनिफ्राय लन लाहोबाय आंखौ टमटम बायनो होननानै माने टमटम बायनोसै दे जोंहा आरो ओरैजानिफ्राय 60,000 फैयोबा होमबाना 1.5 लाखसोनि लानोसै होनना बुंदोंमोन आरो आंबो आरो दे होमबालाय लाबाथ' मोजांसो नों माइ सौनो हागोन होनबालाय आं सलायगोनबा नोंबो सलायनो हागोन बिदि होनना बुंबाय आरो बेनिफ्राय लनखौ लायै 90 लाबाय 90 लानायाव आरो दानलु दानला 64 मोनबाय 64आव आरो ओरै 10,000 गालांदों खोमालै आंनाव बेनिफ्राय 54 लांनाय जादों 54,000 ओमफ्राय गथ' गथाय साबेसे दं गथ' गथायाथ' सानै सासे बिबिलायावनो दं बेनिफ्राय सासे न'आव दं आंजों बेनो आरो ओमफ्राय स्कुलाव थांनो उसुबिदा स्कुलाव थांनायाथ' बहुद उसुबिदा जायो दा गथ' गथायनो ओंखाम संनाय ओरै माइ सौनाय फुङावनो माइ सौनो ना ओंखाम संनो ना आरो ओरै अमा मानैसो दं आदार रुनो ना ओरै मावबा ओरै थालाङो माइखौनो सौनो मोना रखम जालांदों बोरै हरनो दा बै गाव 10,000 हरनायाबोथ' लाइन बिलाव सोनायावनो 5,000नि सोखानांगौ जाबाय दाख्लै बे थांनायनि साननै थानानै माबा रिसार्ज होजोबनो हाबाय बेयाव सोलायबाय ग्रोब आरो पुरुना लन दंमोन बेयाव 2700 होबाय खरसा बानलु लाबबाय बेयावनो बे 10,000 गालांनाया जोबखाबाय बिदि जाहैदों सोरजोंबा थांदों ना सन्देहआव दं नामा सन्देहआथ' दा हौवाफोरजों थांनायखौ मिथिथ'वाखै बारु जिखुनु लाखैनो मा जायो मिथिया आरो बेफोरखौ हौवाफोरजों थांदों ना मादों फैनांगौ आरो मानसिया फैनांगौ जि जाबाय खेबसेयाथ' भुलाव मावफायो सानब्रै फ्लाङो मानसिया जिउआव आथिं थोंब्रैयानो गालेनोबालाय आरो आथिं थोंनैयालाय माथो नङा होमबा खनसेयाथ' जाखायो बेखौ निमाहा होगोन आरो निमाहा होगोन ओमफ्राय फैबानो जाबाय रायजोफोरखौ मा खावलायगोन ओमफ्राय फैफिननांगौ बियो मोजां मोजाङै फैफिननांगौ बेनिफ्राय रायजोफोरा बेखौ नुबा हमना दोननानै मबाइल नाम्बार होनाय जागोन बे मबाइल नाम्बाराव खोथाहरबानो जाबाय जों खोथाहरबानो लाना फैगोन आरो खारनाया आगष्टनि 7 तारिख खारदों सनिबार खालि खैदिनसो 12 दिन जाबाय दिनैजों 12 दिन रानिं जागासिनो दं दा बेखौ नुबा खोथाहरबानो जाबाय रायजोफोरा जाय नुयो मबाइल नाम्बार होनाय जादों फैसायाथ' राहायानो गैया फैसा होनोबो बिदि जाहैदों माने अननानै मानसिखौ नायनानै अननानै खोथाहरबानो जाबाय बिराद दुखु दाहा जादों आरो गथ' गथायाबो बिराद गाबोदों आंथ' माने मायाव थागोन मायाव मोनगोनसो माने मावग्लुंबाय जानाय जानांबाय बिदि जादों आरो ओरै लननि सिन्था लनाथ' आरो लाना खारनायदों मासाव जायो माने 7,120 थाखा हरनांगौ मासाव जाहैगोन आरो बे मोनसेया मासनि मोनसेया 14 दिनदो मोननै दं बिदि माने थगायना लाखानायदो आरो बिदि जाहैदों माने जिखुनु जि जाबाय फैसाया जि बाहायबाबो जि दं बेखौ थाइसे थाइनै दंबाबो फैफिनदो लाना फैबानो जाबाय मानसिया सफैबानो जाबाय रायजोफोरा बेखौ हमना दोनबानो जाबाय बे मबाइल नाम्बार होनाय जागोन मबाइल नाम्बाराव खोथाहरबानो जाबाय आरो बेनोसै खुलुमबाय जादों माने मानसिफोरा फिटिंना लांनाय जाफिनदों ओरै आरो थाखा फैसा गैया गरसेबो लांना थांजोब्बाय लनाबोथ' नै मासाव जायो 4,320 थाखा आरो बेबो 14 दिनावनो हरनांगौ 14 दिनाव 2,160 थाखा बिदि जाहैयो माने बेथ' थाइसेबो माने सब लांखाजोबनायानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना ससियेल भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा माने बेफोरबायदि थासारिया जोंनि बर' समाजाव माने बिराद खनले बारे बार जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं नाथाय जों माने बेफोरखौ जेबो गोख्रों एक्सन लानो हायाखै दिनैसिम आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' समाजाव मानो बेफोरबायदि खारलाय बारलायफ्रा मानो बारे बार जाबाय थायो नङा होमबा लोगोफोर जोंहा मोनसे नैबे दा सोलिबाय थानाय थांनाय आगष्टनि 7 तारिखआव खारनायनि मुङानो जाहैबाय रैसुमै बसुमतारी लोगोसे गारनानै खारजानाय हौवानि मुङानो जाहैबाय राजिब बसुमतारी नङा होमबा लोगोफोर जोंहा बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोननो आङो कल रेकर्डखौबो
मबाइल नाम्बारखौबो होना होगोन हेल्पलाइननि बेयाव नोंथांमोना कल खालामबा मोनगोन लोगोसेयै बिथांखौ जेराव नुयो बेयावनो हमना दोन होननानै न'खरनिफ्राय गोख्रों खावलायहरनाय जादों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जि जाबाय आरोना जेनेबा हमनानै ला गावखारनो गोसो जानानै खारदोंना सोरदोंबा माने मोजां मोनलायना खारदों बेखौ जों जेबो हमना मोनाखै लोगोसेयै लनखौ लाहोनानै जिबायदि दुखुथिया न'खरखौ माने दुखुआवनो खोलैफिननाय जादों आरो लनखौ लानानै माने टम बायनो होननानै हौवा हिनजाव सानैबो माने बिसोरो लनखौ लादोंमोन जाहैदों लनखौ लाखांनायनि उनाव हिनजावा माने फैसाखौ लानानै गुबुन हौवाजों प्लट जाहोना मा बिराद गिदिर बाथ्रा बिराद साननो गोनां बाथ्रा दै लोगो ओरैनो माने आल्टु फाल्टुनि खोथा बाथ्रानि बे भिडिअ नङा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय बेफोरबायदि भिडिअआ माने जोंनि बर' समाजाव बिराद खनले बिराद बारे जाबाय थायो नाथाय जोङो गोख्रों एक्सन दिनैसिमबो लानो हायाखै जिबायदि दुखुथिया न'खर खामोन आरो बे न'खरनिफ्रायनो माने हौवा हिनजाव मिलायनानै टम बायगोन होननानै माने लन लाहोबावनानै माने लननि फैसाखौबो लानानै ब्लडसो खारबोबाय आरो जादो दानिया बेसे फैसा हरनांगौ मासाव बेसे हप्तायाव फैसा हरनांगौ नोंथांमोनाथ' मिथिखाजोबखाबायानो बेसेबांखि दुखु जानानै दं संसारखौ जाबाय जेला गथ' गथाय खांबाय गथ' गथायखौ मोजां नायनांगौ गथ' गथायखौ मोजाङै गियान आखल होनांगौ गथ' गथायखौ मोजाङै स्कुलाव फोरोंहोनांगौ गथ' गथायखौ मोजाङै जबफोर देखायनो होनांगौ गथ' गथायखौ मोजाङै एग्जामखौ देरहाहोनांगौ बेफोरखौ जों गथ' गथायखौ इयुननि लाइफखौ गथ'फोरखौ जों माने मोजां जाथों होननानै गावनि आथिङाव गसंनानै जानो हाथों होननानै जों गथ' गथायखौ खाङो गथ' गथायखौ जोङो लाइफखौ मोजां खालामनो सानो नाथाय ससियेल मिडियाआव गथ' गथायफोरखौ गाबख्रावनाय हौवाफोरखौ माने आलाय सिलाय खालामनाय ससियेल मिडियाआव माने लाजिया फांजिया माने मान सनमान बियाव बिखुनजो जेसेबा जाथि बंख'नि माने मान सनमान बेफोरखौ माने गारहोजोबना माने निमाहा बिलाइ होनानै खुलुमलायना गाबहोलायनासो माने हिनजावखौ बिनानै मोनबोलायनांगौ आरो मा बाथ्रा जागोन सानना नायबानो जाबाय बेफोरबायदिथ' जाथ'वा बेफोरबायदि खालामनो नाङा आरो जायबायदि मानसिया लांदों आरो गावनि खारजानाय गावनि हौवायानो बुंखादों राजि बसुमतारिया जाय लांदों मोजाङै हेगारहरबानो जाबाय आरो लोगोसे सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय होननानै मबाइल नाम्बारखौ होनो हागोन बेयाव कल खालामबानो जाबाय नोंथांमोना डाइरेक्ट माने मोनखागोन आरो जाय बिदि खारजानाय बिजाथिनि नाम्बारखौ होनो हागोन नोंथांमोना बे डाइरेक्ट कल खालामबानो जाबाय नुदोंबा हरबानो जाबाय लोगोसे जेसेबांखि लननि फैसा लादोंमोन गाव बेसेबांखि बाहायदोंब्लाबो माने गाव माने हौवाया एक्सेप्ट खालामफिननायाव दङ नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय बिथांखौ थाबैनो बिथांजोमोनखौ थाबैनो हमनो हायो लोगोसेयै बिथाङा दाबो एक्सेप्ट खालामना लागोन होननानै बुंदों आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानो हागौ लोगोसे बाराद्राय बुंबाय थाबाबो गोरोन्थि जानो थाङो लोगोसे बेखायनो बुङो आंखि जोंनि गामि साइडनिनो जोंनिनो खाथिनिनो आरो बे दा नैबे जानाय भिडिअआ आं बेखौ बुङो माने एसे नोंथांमोन भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे आं दिनै बे बारा गोलाव खालामना भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै आरो सोरबा गोदानै भिडिअबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोसे सोरबाबो नुदोंबा शेयार खालामना होदो लोगोसे साबसक्राइब खालामखादोंबा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर बर' हारि जिउ